खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ नागालेन्डआव खुंजानाय थामथि नर्थ इस्ट गेम्सआव बर'नि फिसा सानैया मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय सिलबारि गामिनि आमब्रिका नार्जारिया वमेन्स लं जाम्पआव सनानि मेडेल देरहानो हादों। गुबुन सासे बर'नि फिसा फैलाव बसुमतारिया 66 केजि केटेगरि बक्सिंआव रुफानि मेडेल देरहानो हानानै गोग्गानाय लाबोदों। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि बिजाथिफोरखौ समस्थियाव बिजाथि महरै फसंगासिनो। बेबादिनो मैया BPF दोलोआ बरपेटा लकसभा बियाबनिफ्राय समेश उद्दिनखौ बिजाथि महरै सायख'यो। मख'नो गोनांदि बरपेटा लकसभा समस्थिनि थाखाय जोबथा बिजाथिफोरखौ दासिमबो फोसावनाय जाथ'वाखै। पृथ्वीराज नारायण देब मेट्स आरो नबकुमार सरनियानि टिकेट मोननाय मोनैखौ लानानै बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि बिबुंथि। पृथ्वीराज नारायण देब मेट्सआ टिकेट मोना। बिथाङा ST नङा, थेवबो बिथाङा एप्लाइ खालामदोंमोन नामा टिकेट मोननो थाखाय? बिनि थाखायनो पेनेल लिस्टआव होनाय जादोंमोन। पृथ्वीराजखौ पेनेल लिस्टआवसो होनाय जादोंमोन। खाम्फा बरगयारिया जोंनि केन्डिडेट। नबकुमार सरनियानि खोथायानो गैया। बिथांनि ST सार्टिफिकेटआनो केन्सेल जादों। केन्सेल जायाब्ला नमिनेसन होगौमोन। जोंनि बर'फोरा आरोबाव नबकुमार सरनियानो थामथि खेबनि थाखाय भट होआ। बे खोथाया सैथो। बे बाराव बयबो गोसोआव सानना दोनखादों नबकुमार सरनियानो भट होआ होनना। मानोना बिथांनो भट होनानै जों जेबो मोनाखै, बियो रायजोनि खोथा होनना। क'क्राझार सहरनि शान्तिनगराव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि बिसायख'थियारि सांग्रांथि मेल। आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ क'क्राझार सहरनि शान्तिनगरनि बेंगलि माहारिनि थागिबि सानसुमै सुबुंफोरजों लोगो हमलायनानै बिसायख'थिनि सायाव सावरायलायो। थांनाय खुंथाय समाव हाग्रामा महिलारीनि दैदेननाय BPF सरकारा BTC ओनसोलाव जौगाथायारि हाबा मावनाय आरो फैबाय थानाय समाव जौगाथायनि सायाव माबायदि हाबा मावगोन बेफोरनि सायाव थागिबि बेंगलि माहारिनि सानसुमै सुबुंफोरजों सावरायलायो। बे हाबाफारियाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे BPFनि सासे गोख्रों आइजो दैदेनगिरि मालती नार्जारियाबो बाहागो लायो। आलफा उदांजों लांखार जानाय बर'नि फिसाया उदां मोनबाय। गिलु बालु उदखारि हानजा आलफाजों गहपुरनि चन्दन नार्जारिया थांनाय माखासे साननिफ्रायनो लांखार जाना आलफानि आवथायाव दंमोन। थांनाय 17 फेब्रुवारि खालाराव मोनानि समाव अरुणाचल प्रदेशनि चांग्लां जिल्लानिफ्राय आलफा उदखारि हानजाजों लांखार जादोंमोन चन्दन नार्जारिया। बे जाथायनि उनाव नखरा आलफा उदखारि हानजाखौ चन्दन नार्जारिखौ हगार हरफिननो खावलायो आरो सरकारखौ नारसिनो। जोबथायाव चन्दन नार्जारिखौ हगार हरफिनो आलफा उदखारि हानजाया। आलफा उदखारि हानजाया मा जाहोननि थाखाय चन्दन नार्जारिखौ लांखारदोंमोन दासिमबो बिनि गुबै जाहोनखौ रोखा मिथिनो मोननाय जाथ'वाखै। BPFआव साब्रै जइन। BPF हानजानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै BPF हानजायाव जमदुवार कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर दैमालु बसुमतारी, नेहुनिफ्राय PhD खालामनाय डक्टर धनन्जय नार्जारि, JNUनिफ्राय PhD खालामनाय डक्टर सानखां बसुमतारी आरो त्रिपुरा इउनिभार्सिटिनिफ्राय PhD स्कलार बिरबाय बसुमतारीया BPF दोलोआव जइन जाफैयो। जइन जाफैनाय साफ्रोमखौबो BPF हानजानि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा बरायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।